खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी सुख्लाय सेरफाङाव मण्डल बिजेपि दलनि गेदेर खहा बिजेपि दलनि लोब लोब भटार्सफोरा बिजेपि दल नागारनानै इउ पिपल दलाव हाबदों। नैजिगुनं सुख्लाय सेरफाङाव इउ पिपल दलखौ गोख्रों खालामनानै देरहासार खालामनो थांखि लादों गोदानै जयनिं जानाय बिजेपि दलनिफ्राय फैनाय भटार्सफोरा। नंगौ 2025 मायथाइनि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो मोनफ्रोमबो दलनि फोसावदिं मेल खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं। बेजों लोगोसेयैनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दोलो सोलायनाय हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं आरो इउ पिपल दलनि जयनिं हाबाफारियाबो थाद'नाय गैयाजासे सानहर सोलिनायखौ जों बे समाव नुनो मोनगासिनो दं। सुख्लाय सेरफां मण्डल बिजेपि दलनि गोख्रों दैदेनगिरि ममाय कार्तिक बरुवा बिजेपि दलखौ नागारनानै इउ पिपल दलाव जयनिं जानायनि उनावबो ममाय कार्तिकनि मददगिरि एबा बिजेपि दलनि गासै 300निबो बांसिन भटार्सफोरा बिजेपि दल नागारनानै इउ पिपल दलाव जयनिं जादों। जोबोर माने दिनै गोजोननाय मोनदों मानो होनबा 29 नं सुख्लाय सेरफां जि समष्टियावहाय फैबाय थानाय जे 22 तारिखआव जानो गोनां जे बिसायख'थि दा बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै थांनाय समाव बिजेपि दलनिनो मानगोनां ममाय कार्तिक बरुवा जोंनि इउ पिपल दलाव माने बा इउ पिपल दलनि न'खराव बिथाङा फैदोंमोन आरो फैनाय लेखा दिनैनि समाव बिथांजों थांनाय गोलाव सम बिजेपि दलाव थानानै जे खामानि मावनानै बा खामानि मावनाय समाव बिथांजों जिखिनि सोद्रोमाफोर दङमोन बिजेपि दलनि जिखिनि मावथिफोर दङमोन लिडारफोर दङमोन दिनै बिथांनि नाजानायाव बा बिथांनि बुंनायाव बिथांमोना इउ पिपल बिजेपि दलखौ ओंखारनो माने बिजेपि दलनिफ्राय बा बिजेपि दलखौ नागारनानै बिथांमोना इउ पिपल दलाव दिनै 300निबो बांसिन माने सुबुंफोरा दिनै जयनिं जाफैदों आरो दिनै बेनो फोरमान जे फैबाय थानाय जि सम बा फैबाय थानाय 22 खालाराव जानो गोनां जि बिसायख'थि बेवहायदि जोंनि इउ पिपल दलनि बिजाथि मानगोनां प्रदीप नार्जारिया देरहानाया रोखा दिनैनि समाव बेखौनो थोनो। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै आंनि दैदेननायाव बा जाय आंखौ मोजां मोननानै दंमोन बिथांमोना दिनै आंनि दैदेननायाव दिनै इउ पिपल दलनि जिथु प्रमद बर' सारनि जिथु पिटिसि सरकार सालायनायाव जिथु गोजोन थासारि लाबोनो हादों आरो जिथु भबिष्यतआव जिथु परिकल्पना लादों जा बिटिआरनि जिथु खामानि मावफुंनो गोनां दङ बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै इउ पिपल दलाव आं फैनाय लोगो लोगो आंनि लोगोफोरा बा आंनि जाय खुबागांगिफोरा आंजों दिनै बिपिपिएल योगदान जादों बेनो फोरमान दे फैबाय थानाय बिटिसि जानो गोनां बिसायख'थियाव इउ पिपल दलानो देरहाबाय होननानै दिनैनि दिननिफ्राय जों फोसावनो हायो। मानो होनबा थांनाय बाराव जोङो 2 नम्बराव दङमोन प्रदीप नार्जारि बिथाङा 800 भटआव जेनदोंमोन दिनैनि तारिखआव आं बिथांनो 3,000 भट होनो थाखाय आङो थियारि 3,000 होयोब्ला ओरैनो देरहाना दङ दिनैनि तारिखआव बिजेपिआ 0 जाना दङ। बिथांमोना साननो हागौ बहुत माने जों खामानि बिथांमोना जुदि खामानि मावदोंब्ला बिथांमोना जुदि बिराद खामानि मावदों होनना बुंबाय थायो अरुणोदयनिफ्राय माने उद्यमिता आसनिफ्राय बिभिन्न पिएमनिफ्राय मावदों होनना बुंदों दिनै मावदोंब्ला दिनै मानो न' थांनानै भट बिनो गोनां जादों निश्चय माबा मोनसे दुर्बलता दङ बेनि थाखाय दिनै बिथांमोना न' थांनानै भट बिनो गोनां जादों नाथाय जों दिनै न' थांना भट बियाखै दिनै रायजोफोरा लोब लोब ओंखारबोदों आं फंसे फन खालामनायावनो फंसे बुहोनावनो दिनै नुदों नोंथांमोना नुदों 250-300 जन मानसि फैदों बेबायदि आरो खनब्रै खनबा जोंनिया जयन जानायनि माने परिकल्पना दङ बे हिसाबै रायज्लायगासिनो दङ फैबाय थानाय समाव इउ पिपलआ देरहागोन आरो बिजेपिआ नै सुख्लाय सेरफांनिफ्राय जोबस्रांलांगोन। जिहेतु नोंथाङा जयनिं जानायनि उनाव बिजेपि दलआ गोबां खहा जाबोगासिनो दङ बेखौ रायजोफोरा नुबाय थादों बा नोंथांमोनाबो मिडियानि गेजेरजों नुबाय थादों दिनै जिथु प्रमान बिनिनो प्रमान दिनै नङा होमबा आरो बेबायदिनो आरो जयन जागोन दिनैनि तारिखआव आं बुंबाय बिजेपिआ 0 जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव बिजेपिआ जे देरहानो हाया बे रोखा जाबाय आं बिभिन्न समष्टियाव आं गिदिंनानै बुजि मोनदों दिनै मोनथिना मोनदों जे बिजेपिआव जि मोनसे सिङाव जि फुफ्ला जाना दङ बे रोखा जाबाय आरो इसिं जिहेतु आन्दोयै आसाम हारिनि नेफोरनि बुंथि बिश्वजित दैमारि बिथाङा जिहेतु
मोनफ्रोमबो बियाबाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंगासिनो बेनि सायाव मा बुंनो? बिथाङा गावनि खामानिखौ गाव मावबाय थादों। बिथाङाबो सासे बिजेपिनि माने दैदेनगिरि हिसाबै बिजेपिखौ देरहाहोनायनि थाखाय बिथाङा मावबाय थादों। बिथांनि स्टाइलजों बिथाङा मावबाय थादों। बेयाव जोंहा बुंनो गोनां खोथा जोंनि स्टाइलाव जों मावबाय थादों। जों प्रदीप नार्जारी बिथांखौ माबायदि देरहाहोनो हायो बेखौ बिनि प्लेन पलिसिखौ जों खालामनानै जों दिनै मावबाय थादों।